खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बयनिसिमबो मोनसे बाथ्राखौ रोखा खालामनो होननानै सानदों। मानो होनबा बाथौ धोरोम आरो बाथौइज्मखौ लानानै गोबां ससियेल मिडियायाव दान्थे बिदिन्थे खालामलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो जों दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ धोरोमारि जानानै दुखु मोननायबो फोरमायदों। मानो होनोब्ला बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ लानानै ससियेल मिडियायाव एसेबां दावराव जानाङामोन। सोर बाथौइज्म लिरगोन सोर लिरा बेनि बाथ्राखौ लानानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों दान्थे बिदिन्थे खालामनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन। आरो जों दिनै नुबाय जे दुलाराय बाथौ गौथुमा बाथौ धोरोमारि बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ मुलुगाव गेवलांसार खालामनो थाखाय सान हर खामानि मावनानै दिनै नैबे लेभेलसिम दिनै बाथौ धोरोमखौ जौगाहोबाय बर' माहारिनि गेजेराव। आरो बेखौनो लानानै गोबां बाथ्रानि दान्थे बिदिन्थे खालामलायबाय थानायखौ हयथ' जों दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ सिबियारि जों बयबो जोङो दिनै नुदों। गोबाङा बाथ्रा बुंदों, गोबाङा बाथ्रा बुङाखै। आरो बेखौ गोबां सैज्य आरो बोराइ बाथौनि दहाय लानानै बेखौ बर' हारिनि खौसेथिखौ नोजोर होनानै जेबो बाथ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनाय जायाखैमोन। नाथाय बाथ्राया बेजोंसो दिनै नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनिफ्राय मोनसे रोखा खालामनानै होदों जे फैबाय थानाय सेन्सासआव बाथौइज्म लिरा बेखौ जोङो जेबो बुंनांगौ गैया। आरो बे बुंनाय माने बाथौ धोरोमखौ दिनै नेवसिगारनाय आरो बर' माहारिनि गेजेराव मोनसे डिबेट लाबोबाय थानायनि बाथ्राखौसो फोरमायनाय जादों। मानो होनबा साननैसो आवगाय बर'निनो जोंनि केबिनेट मिनिस्टार बिस्वजित दैमारि बिथांखौबो लानानै गोबां बाथ्रा ससियेल मिडियायाव दान्थे बिदिन्थे खालामबाय। आरो जोंनि गेजेराव जे गोबां दिनै माहारिनि आरो जनगोष्ठीफोरखौ मोनसे इउनिटि खालामनानै दिनै मोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय बे गोबां सम दिनै गोबां बोसोर ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि बिबान लानानै खामानि मावबोबाय मानव गेदेर आदित्य खाख्लारि बिथांखौबो गोबां बाथ्रा जोङो दान्थे बिदिन्थे बाथौ धोरोमखौ लानानै बिथाङा मोजां बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बेफोरखौ लानानै गोबां दिनै दान्थे बिदिन्थे खालामनायखौ नुदों। जोङो जोंनि गेजेराव जों नोजोर बोनो हायो। जों बयबो दिनै सानखांदों जे जोंनि गेजेराव दिनै बर' थुनलाइ आफादनि मानव गेदेर गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङाबो मोजां बाथ्राखौनो फोरमायदों। दा दिनै जोंनि गेजेराव गमामायैनो जों गोबां बाथ्राफोरखौ दान्थे बिदिन्थे खालामनांगौनि गैयामोन। आरो बेखौ दिनै आरो मोनसे प्रेस मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे ब्रह्म संघनिफ्रायबो गोबां बाथ्रा दुलाराय बाथौ गौथुमनि सायावनो गोबां बाथ्राखौ हयथ' थांखि बिथांमोननि लानानै गोसार होनायखौ जों नुनो मोनदों। जों थेवबो जेबो बाथ्रा बुङाखै। नाथाय जों दिनै बर'निनो गुदि धोरोम बाथौ धोरोम बेखौ जोङो दिनै बुंनांगौनि बाथ्रा गैया। सोर बाथौइज्म लिरगोन सोर लिरा बा बाथौइज्म मोननांगौनि थाखाय जों बयबो बर' हारि हिसाबै जों बेखौ जोङो नाजानोसो गोनां दंमोन दिनैनि समाव। नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय माखासे बिथिङाव जे बाथौ धोरोमखौ मोनसे इनाय गोसोजों बेखौ सोंखारिलायबाय थानायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारिलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै गोबां बाथ्राखौ जों दिनै बुंनो हायो। बर'निफ्रायनो दिनै थुनलाइया जोनोम मोनदों। दिनै बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै थुनलाइया जोनोम मोनदोंब्ला बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै हारिमुवा जोनोम मोनदोंब्ला बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै बिमानि रावा जोनोम मोनदोंब्ला जों दिनै बाथौ धोरोमखौ मानो दिनै धोरोमारि आफादफोर बायदि मानो नायदों। दिनै बाथौ धोरोमा जाहैबाय दिनै बयबो आंगो होननानै दिनै बजबनानै लानो हानांगोन। आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौबो दिनै माहारियारि आफादजों जों समान रुजुनांगौ। दिनै फारसेथिंबा दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौ धोरोमारि आफादजों नोजोर नायनानै जों माखासे बिथिङाव दिनै बर'नि गोनांथार सावरायनांगौ हाबाफारिफोरावबो दिनै सावरायनायखौ लिंहरनायखौ नुनो मोना। मानो होनबा दिनै बयबो बाथौ धोरोमनि बिबानगिरि दिनै जों बाथौ धोरोमजोंनो फैजोबनाय दिनैसो जों दिनै
मोनफा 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 हयथ' जोङो गावबा गाव धोरोमजों हयथ' बास्लायलांदों बेखौ दिनै जों सोंखारिनाय नङा जों दिनै बयबो जोंनि बाथौ धोरोमखौ दिनै गनायनानैब्लाबो गुबुन धोरोमखौ सिबिनो हायो बुंनो हायो जोंनि गुबै धोरोमानो बाथौ धोरोम जों बुंनो हायो मानो बुंनो हाया दिनै बाथौ धोरोमखौ दिनै इनाय बाथ्रा बुंनाय बाथौइज्मखौ जों लिरा जों लिरगोन गोबां सोंखारिलायनायनि बाथ्रानि गेजेरजों ससियेल मिडियायाव होबाय थायोब्ला मा जानो जोंनि गेजेराव जोङो गोबां डिबेट जाबाय थागोन जोङो जोंनि गेदेर गोलावफोरखौ जोंनि गेजेराव बाथ्रा बुंनो मोननायनिफ्राय गोजानाव जानगारावसो दोननानै लागोन दा बेनिखायनो जों बयखौबो खावलायदों जों बयखौबो रुजु रुमु थानो थाखाय खावलायदों जाहाथे बाथौ धोरोम आरो बाथौइज्मखौ लानानै ससियेल मिडियायाव दिनै जाहाथे बेखौ बाथ्रानि दान्थे बिदिन्थि लाबोबाय थाया जोङो नोजोर बोबाय थादों बरमा मिसनारि जिथु मिसनारियाव लांगोनायावनो लामा सेरावनो राजा लामानि साखाथियावनो खाम लागायनानै आरो मोसानाय दिन्थिफुंनानै बेहाय मोनसे मोजां सावगारि आखिनानै दोनदों जों जुदि बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा गाबोननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै बुंनायमोनब्ला जों हयथ' बिनि सायावबो गोदान जों सानफिननांगौनो गोनांथि जानानै फैदों दिनै खाम सिफुं जथानि बाथ्रानि बुंदों जोङो मोनद'खौ लागोन ना मोनबाखौ लागोन दिनै दुलाराय बाथौ गौथुमा मोनबा गुदुंखौ लानानै दिनै बाहायबोबाय थादों आरो दिनै जायखौ दिनै मिसनारि बिथांमोना बुङामोन खाम जथा सिफुंखौ जों बाहायनो मोना बिथांमोनानो बुंदोंमोन दिनैनि समाव दिनै मानो बे बाथ्राफोरखौ आरो गोदानै जोंखौ सानखांफिननो थाखाय मानो बाध्य खालामदों नोंथांमोनाबो जोंखौ दिनै गोनांथि जायोब्ला जोङो जथाय सावरायनो हायो जोङो मानो बिनि सायाव गोबां बाथ्रा दान्थे बिदिन्थि खालामबाय थानांगौनि गोनांथि दं नोंथांमोननि लेभेलजोंबो नोंथांमोननि काउन्सिलनि गेजेरजोंबो बैफोरबायदि जायफोर सुबुङा सोंखारिलायबाय थादों बिथांमोनखौ बाथ्रासो बुंनायनिफ्राय जानगाराव था होननानै बुंनोसो नांगौमोन नाथाय दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना दिनै आरो खेबसेबाव बुंबाय बाथौइज्म जोंनि ख्रिस्टानफोरा मिसनारिफोरा लिरनाय जानाय नङा दा मा बुंनाय जादों गमामायैनो जोंखौ जायखिजाया खेंस्लायोब्लाबो मा बाथौइज्म कलमखौ मोननायनिफ्राय मा बाथौआरिफ्रा गोजानाव थानांगौ जों बेनि थाखाय दाबि खालामनांगौनि मोन्थाय गैया बेबायदिसो बुंनाय जादों दा बेनिखायनो बयखौबो खावलायदों नाथाय जों बयबो खौसे जानानै जों आवगायलांनांगौ बाथौइज्मखौ सोर लिरो सोर लिरा बेखौ समा बुंगोन आरो जों बयबो बाथौ धोरोमनिनो बे हायावनो जोनोम मोनदों बे हायावनो बाथौआ जोनोम जादों बे हायावनो बाथौ धोरोमा जोनोम जादों आरो बे हायावनो रायजो संसार जानानै जोङो गावखौनो जोङो नासयनानै लाबाय थायोब्ला जों सोरखौ दिनैनि समा दिनै सोरखौ दुसिगोन समा दिन्थिगोन सम दा बेनिखायनो बयखौबो गोसो गोथारै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानाय बयखौबो खावलायदों जाहाथे जोङो ससियेल मिडियायाव दिनैनिफ्राय जाहाथे बे बाथौइज्म आरो बाथौ धोरोमखौ लानानै जेबो दावराव दावसि जायालासे जों बयबो खौसे आगान सुरलांनांगोन आरो जों बयखौबो खावलायदों जाय जेरै दङ बेयावनो थागोन जोङो रावखौबो जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमा नोंथांमोना लिरथारनांगोन बे बाथ्राखौ जों बुङाखै जों बर' हारिनि गेजेराव जोंबा दिनै भारत गभर्नमेन्टआव जोङो मोननैल' जनगोष्ठिया दिनै रिलिजियास कलम बिगासिनो दङ बेनो जाबाय आसामनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुम बाथौ सिबियारि आरो कर्नाटकनिफ्राय लिंगाय होननाय जनगोष्ठिफ्रा बिगासिनो दङ आरो बे भारत गभर्नमेन्टआव जों मोननैल' जनगोष्ठिया दाबो रिलिजियास कलम बिगासिनो दङ आरो बेनिखायनो जों बयबो नाथाय जोंबो बेहाय देरहासार जायो जों बयबो बे रिलिजियास कलमखौ डिजिटेल कलमखौ बे सेन्सासाव बाहायनांगौनि थाखाय जों गोबां खामानि मावदों दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावदों अल बाथौ कर्डिनेशन कमिटिया खामानि मावदों फिसा फिसा दिनै दालाय बाथौ सिबियारि बिथांमोनाबो दिनैनि समाव मोननांगौनि खामानि मावगासिनो दङ आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानाय बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आंनि बे सुंद' फोरमायथि आरो बयखौबो जों खौसेयै थागोन आरो दिनैनिफ्रायनो ससियेल मिडियायाव बाथ्रानि दान्थेलायबाय थानायफ्रा दिनैनो जोबो बेखौ खावलायनानै बेसेयावनो फोजोबबाय दहाय आफा बोराइ बाथौ गोजोन्थों खुलुमबाय बयनिसिमबो।